मालाय सोंदोंला खाफाल गैला हिनजावफोरबायदि मा बुगालाबाय थाखो मा बुंबावनोब्रा मैया माबा बिबार देनो रज देनो बेनिखायनो मालायफोरखौ बिबार लालायनाय होलायनायखौ नुनानै आंबो हाया हाब्रुनिफ्राय खानानै लायबाय पदम बिबारखौ ओमफ्राय सासे सिख्लानो होबायबो दा सिख्लाया पदम बिबारखौ नाजावनो नागारै आंखौ थास होबायलै पाक्का कंग्रेस पार्टिखामोन बे बेनिखायनो पदम बिबारखौ नुनानै होबाय नोंखौ माने बुजियासै आं गावनि जानानै बेसे बुजायनांगौब्रा नोंखौलाय हा पदम बिबारा बिजेपिनि सिम्बल नङा होमबा बे आखाइया आसि थाइबाया बेयो कंग्रेसनि नङा होमबा बेनिखायनो सोबाना हरबायब्रा नोंखौ कंग्रेस माबा बिजेपिनि साननानै नोंबो जात होनोलै दिनैबो प्रपज देनो माथो रावबो सिख्लाफ्रानो आंखौ प्रपजखौनो खालामाखै लोखिसारा सेल्फि सिख्लाफ्रा मालाबा प्रपज खालामफेरग्राखाय गावसोरखौसो प्रपज खालामगौ बा नेलागासिनो दं बिसोरो ओमफ्राय नोंनि खर'आवलाय मालानि हिनजावनि एम्फौआ बाहालाखो खालि हिनजाव नोंनोथ' मोलोंबानो जायोमोन ना गोजां बोथोर थांबा गोलोम बोथोरबो फैयो गोलोम बोथोर थांबा गोजां बोथोरबो फैयो बिदिनो बोथोरा सोलाय सोल' जायो मानसिनि साननाय हनायाबो सोलायबाय थायो बेनिखायनो आंनाबो दा साननाया सोलायबाय लुबैनायाबो सोलायबाय दा हिनजावसो नांसिगौ आंनो एबार भेलेन्टाइन दे फालिथारनांगौ आंबो ताबिज लालायदोंमोनलै दाखालि अजानाव थांनानै साला दासिमबो सिख्ला सासे सौग्रावाखै नै सिख्ला सासे फैदों प्रपज खालामनानै नायनि समायना रमायना बोजों जाहारनि दावराया बिरबोलायगौ हनै दावराया बिरबोलायगौ सिख्ला सासे लामाथिं फैथिनो हाया एदावनायल' सेंग्राया सिख्लाखौ एदावाबा सिख्लाया सेंग्राखौ एदावाबा सोरखौथो एदावनांगौ जाखो आच्छा बेफोरखौ बाथो बयफ्रेन्ड दंना गैया नोंहा मानो नांगौ नोंनोलाय प्रपज खालामनोब्रा नोंखौ प्रपज बारा गोबावनि थाखाय नङा सप्तासेनि थाखाय गार्लफ्रेन्ड जाथ'दोब्रा भेलेन्टाइन डेसिम आजाबो बेफोरबायदि बुंनो नोंथ' आंनि प्रपजखौ एक्सेप्ट खालामनाय नंखाया मिथिखागौ बेनिखायनो साननैसोनि थाखायल' एक्सेप्ट खालामथ'दोब्रा लाजियाबो गन्थं गैयिखायनो माखौ एसे हाजिखो प्रपज खालामैनि सिगांनो माथो रेजेक्टसो खालामजाबायलै बमब्रु बाददे बेफोरबायदि सिख्लाया आले माला जा लटारि नांदों नामा आं गावनो लटारि माथो मा लटारि नांलायनांगौ दरखार माबा मोनसे खुसि जाफुहांबाथाय एकदमबारे सनि ग्रहआव फन हरखागोन आरो बखि माबा बखिसो होनबाय माथो नों बुंनो फन हराथ' बखिनोसो फन हरो माबा दिनै प्रपज देना प्लेनाव अमा दाजा आंखौ प्रपज खालाम मा खामानि गैला नामा नों खामानि प्रपज खालामनांगौ जाखांलाय जेरै प्रपज खालामदोंमोन दिनैबो गोदान खालामफिनना अमा दाजा खर' जानोसो फन हरमारो दिमाग जानोसो फन हरमारोलै आयौ ओंखाम ओंख्रिखौथ' जाखाया खालि दिमाग जानाय खर' जानाय थै सोबनायल'सै ना नोङो मानो बिदि अमा राजा गोदोनि बायदि मानो नंला नों गोदो जि आंखौ प्रपज खालामसोयोमोन बिबार होयोमोन चक्लेट होयोमन दाना मानो बिदि नंला नोङो हो गोदोना गोदोलांबाय गैला बेफोरो बेयाव गोदाव सोराव सफ्थाय लुगैनाय बिबार लुगैफिननाय थोद गोदो सिगाङाव नोंखौ बिबार होनानै चक्लेट होनानै बेसेबां फैसा खरसा जादों आंना मिथिबाय दा गैला बेफोरबायदिखौ होनो हाला आं मानो बिदि नों अमा राजा मानो गोदोनि बायदि रमान्टिक नंला नों रमान्टिकखौ आं फार्स्ट टाइमावल' जायोलै उनाव जाया आङो दाव सोराव गोदाव सोराव दोनलै फनफोरा देना अमा राजा आंनो माबा मोनसेथ' गिफ्ट होना नोङो माबा मोनसेफोर चक्लेटफोर मेथाइफोरथ' होनो हायोना बांद्राय खर' जाहरबाय थाना दै बांद्राय जेबो जाथारनो मोनाखैबा थां बै बाजै गयारिनि दखानाव गय जानानै फैथां खान्दिसे थां आंनि नामै जाना फै आंखौ डिस्टार्ब खालामबाय थानाङा आं बिराद बिजि सिगां समावबा जि गोदै बे अमा राजाया दा एकदमबारे गोखासो जालांबाय आले अमा राजा दावदै गला गार्लफ्रेन्ड होननाय बुस्थुफ्रा मा एसे इरिटेट खालामोब्रा खान्थालाथा लगायना लानाय बायदिसो जायो गुफुर गस्लाया मिथिबाय गार्लफ्रेन्ड गैजारो ओंखायनो मिन्थियालै नोंनो लाखाजोबखायो माथो दुनियानि सिख्लाफोरखौ अमा राजा सासे बानायना होदोब्रा बे भेलेन्टाइन डेआव डेटिंआव थांनो आंथ' अमा राजानि खोथाखौ खोनानानै गिबायसो नांलालै नों गार्लफ्रेन्ड सार्लफ्रेन्ड जौखौनो लोंनोसो थुदो बे बाराव भेलेन्टाइन डे फालिनासो गारगोन आं 14 फेब्रुवारियाव जरा जानासो गारगोन आं नांगौबा हायना मुलिखौनो लाइन सिथाबजोबना लागोन आं मोदोम गंसे
नोंलाय दुमफावआ मा जाखो बुंनोब्रा नायफिनजाथारालै माथो दुमफावजों बे अमा रायख'आलाय अमा बेदरजोंनो फुस्लायनो हायो बेखौ थां अमा बेदर लानानै प्रप'ज खालामनो थां आइडियाया बारा गाज्रि नङा र' अमा बेदरखौ बायनानै प्रप खालामखानोसै आं दानो हांखौनो लास्रावलाय खालामबायलै माथो बेलाय मोनथ'र' एसे बिखौ बेरे बासाजों जोजाथ'र' एसे दुमफाव आंनि अनजाथाव मा अमा बेदर अमा बुन्दाखौनो लाबोबाय नोंनि थाखाय आंनि प्रप'जखौल' एक्सेप्ट खालाम दे हे अमा लानानै बहालाय बमब्र बहा दिनै प्रप'ज देलै प्रप'ज खालामनो नागिरदों आं दुमफावखौ मा अमा लानानै प्रप'ज खालामनो नागिरदों नामा नोंलाय आंना एसे जुदाब्रा एसे इउनिक उनाव आंनि फर्मुलाखौ कपि खालामना दै जाम्बा अमा लाना प्रप'ज खालामनायलै हाय दुमफाव अमा बेदर जानानै बिराद मोजां मोनो बेनिखायनो जाय मानसिया जि बुस्थुखौ जानानै मोजां मोनो बे बुस्थुजोंनो प्रप'ज खालामनांगौ होमबासो थाब गलियो स्पेसियेलि सिख्लाफोरा आरो थां प्रप'ज खालामहैथां हाबां सना आंनि सैनाय आंनि जिउ आंनि बिखा बिख्लो जागोन ना नों आंनि अराय समनि जुगे जुगैनि आंनि जिउनि लोगोरि आंखौ नों प्रप'ज खालामफिनबावबाय दिनै जेब्लासिम नों आंनि जिउनि लोगोरि जाया नोंखौ हाबा खालामनानै लानो हाया अब्लासिम आं नोंखौ प्रप'जखौनो खालामबाय थागोन हाबां अके नाजिबदां बाबा मालायसो प्रप'ज खालामलायदों नै नाजिबदां आंनो आसथाम होदों मोजाङानो जाबाय थाब थाब हाबाखौ लाबानो जाबाय दुमफाव नोंहालाय रावखौबो प्रप'ज खालामा नामा आंलाय सेंग्राफोरखौ प्रप'ज खालामगौ सानो खिन्थु गार्लफ्रेन्ड दङ खोमा साननानैनो गिनानैनो आं खालामफिना नोंबो प्रप'ज खालामनो लुगैलायो दुमफाव औ सेंग्रा मोजां नुबा आखलफोरा मोजां नुबाथाय खालामनो लुगैबा प्रप'ज आंबो एलाय नोंना बमब्र'आ नोंखौ बिराद मोजां मोनोथ' नों बमब्र'खौ प्रप'ज खालामदो ओइ दरखार बे प्रप'ज खालामाबो एक्सेप्ट खालामथार आं बमब्र'खौबा नांथारा आंनो एहेम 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 बमब्र' नोंनिनो नाम लादों नोंनो सफैबाय माथो जेराव आंनि नाम लायो बेयाव आं सहैखायो ओमफ्राय मा अमा लालायलायखो ओमफ्राय बे अमाखौलाय मानो रुम सिङाव लाबोखो बमब्र' आं नोंखौ बिराद मोजां मोनो दुमफाव बेनिखायनो अमाजों नोंखौ प्रप'ज खालामनो फैदों आं बा बमब्र' मा एसे रमान्टिक नोंलाय आं रमान्टिक नंगौना नङा मिन्थियालै खालि दुमफावनि थाखायल' लाना फैबाय आं बे अमाखौ प्रप'ज खालामदो दुमफाव आंनि अनजाथाव अमा बेदरखौ जेरै मोजां मोनो बेबायदिनो आंनि मोजां मोननायखौबो आजावदो आरो आंखौबो मोजां मोननो सोलोंदो आंखौ ब्लेकमेल खालामदों नामाहाय बमब्र' अमाजों जे नों जि बुस्थुखौ मोजां मोनो बे बुस्थुखौ नोजोर होनाया आंनि खामानिब्रा नों अमाखौ मोजां मोनो नालाय बेनिखायनो अमाखौ लानानै फैबाय जागोन ना नों आंनि भेलेन्टाइन 14 फेब्रुवारियाव थांगोन ना नों आंजों डेटिंआव